दिनैनि फैनाय थांखियानो जोंनि जितु बर' जाथिनि थाखाय जों दा इसोरजों जों जेरैबायदि थिनजाबाय दा इसोरजों जेरैबायदि दिनै बोसोन मोननानै जों इसोरखौ सिबियो बा जों बाथौ धोरोम आरो जों बर' जाथि होननानै जों गावखौनो जों दिनै खौसेथिं लानो थाखाय जेरैबायदि इसोरा जोंखौ दिनै फोरमायनाय लेखा सैथो आरो सैथोजों जोंनि इसोरजों लोब्बा दिनै खौसेनि बान्दोखौ जों मोनलांगोन होननानै बे दिनै जों दिनै नोंसोरनि सोंनाय आरो फिननायखौ जों होनो थाखाय आखायाव लादों। नैबे दिनै गोथार समबार बे समबार दिनै सानजौफु बेलायाव जों दिनै नुजाफैनो हादों। नैबेखौ मा जायगा होनोमोन? बायखोन्दा आश्रम दिनै बे बायखोन्दा आश्रम दिनै जों दिनै नैबे डिमापुर जायगायाव जिथु जोंनि बर' रायजोनि थाखाय बा बर' हारिनि थाखाय दिनै बिर जोहोलाव जोहोलावजोफ्रा नेरसोन जानानै बिसोरनि मुङा थालांदोंमोन। बे थालांनाय लेखा जों दिनै बयबो दिनै बर' हारिनि गेजेराव दिनै गासै सुबुं माहारिफोरानो दिनै मिथिना मोनो दिनै बिर दैमालुनि जेसेबां दिनै दुखु जालाजों जेसेबां दिनै बेसेबां दिनै सुजिनायनि गेजेराव बायदि बायदि एना एनिनि गेजेराव दिनै बेनि जिउआ आत्माया दिनै जिउ बावसोमलांबाय। बे बावसोमलांनायनि गेजेराव बेनि जिउआ दिनै मुक्ति मोनाखै होननानै बुंनायखौ जों दिनै मुक्ति होनो थाखाय दिनै जेरै मुक्ति जागोन बेखौ दिनै आफा इसोर बोराइ बाथौआ दिनै रोखा फोरमायना होबाय। बे फोरमायनाय लेखायै आं दिनै बेनि मुक्ति जानो गोनांखौ बुंबाय। सोनाबथिं रुपुहि दैसा दोङो। बे रुपुहि दैसायाव दिनै दैखौ 100 लथासे दै गंगानि फुजा होनानै दैखौ लायनांगोन। बे दैखौ फाव फुजा होनानै बरायनानै दिनै हायखांनानै खावनानै लाबोयोबानो बे खावनाय लेखा दैखौ लाबोनानै बिनिफ्राय दिनै बिर दैमालुनि जितु बायखोन्दा नोगोराव फाव फुजा होनो थाखाय बे दैखौ लाना फैनानै 100 गंसे आलारि बाथि आरो दिन लाइजु गांबा गय जराबा फाथै जराबा मान बावनानै फिथाइ सामथाइ प्रसाद मुथा होनानै समायना बिबार होनानै दिनै गोथार धुप धुना सावनानै गोथार सान्थि खालामनानै बिसोरनि आत्माखौ दिनै हा दै बार अर अख्रांखौ लानानै मोनबा बान्दोजों बरायनानै बिसोरखौ सान्थि खालामनो हागोन होननानै फोरमायदोंमोन। बे फोरमायनाय लेखायै जों दिनै थांखिखौ लाबाय आरो जों दिनै फाव फुजाखौ बहायबाय थादों आरो बावबाय थादों। बे बावनाय लेखा जों दिनै हाबाफारिखौ मावलांनो थाखाय आखायाव लाजोब्बाय आरो दिनै बेजोंनो बे दैमालुनि साहसफोरखौ जों दिनै मुक्ति जागोन होननानै गोसोआव गनायना लादों आरो जोंनि बर' हारिया दिनै गोजोन जागोन, बर' जाथिया उन्नत जागोन, बर' जाथिया खौसे जागोन होननानै जों दिनै बेखिनि खामानिखौ जों मावलांगोन। बे मावनायनि गेजेराव जेरैबायदि लोब लोब रायजो राजा सुबुंफोरा गेदेमाफोरा जोंखौ दिनै जेरैबायदि मदद होदों जेरैबायदि जोंखौ दिनै हेफाजाब होदों गारि मथर दिनै दैदेनहरनानै दिनै गिदिर गिदिर माननिगिरिफोरजों जगाजग खालामनानै बेसिम नुजाहोफैबाय। बिनि थाखाय जोंबो गोसो गोरबोनिफ्राय दिनै गोथार गोसोजों जिउ मोनसेखौ लानानै बिसोरनि सायावबो जों दिनै गोथार दिनै अननाय आरो दिनै बोर सारस्रिनाय दिनै गोथार दिनै बिसोरनि सायावबो जों दिनै मान बावहरदों आरो जोंनि दिनै बावनाय सिबिनायाव दिनै नेम निथि खालामनायाव बहाबा गोरोन्थि जालांनो हागौ। बेफोरखौबो जों गिबियावनो दिनै जों बर' जाथिनि गेजेराव गेदेमाफोरनिफ्राय जों बर' हारिनि गेजेराव दिनै दैदेनगिरिफोरनिफ्राय आरो दिनै बिजिरगिरिनिफ्राय जों दिनै निमाहा बिहरो आरो आफा इसोरनिसिमबो जों निमाहा बिहरना लायो। दिनै बे थांखिया मोगथां महर जाफुंसारगोन होननानै जों गोसो गोथारै गनायना लायो आरो जेरैबायदि बे दिनै बर' राजा बर' रानि जानानै बिसोर दिनै जोंनि दिनै बर' जाथिखौ जेरैबायदि सासन खालामना गालांदोंमोन जेरैबायदि दिनै नेरसोन खालामना गालांदोंमोन बेबायदिनो दिनै बर' जाथिनि मोनसे नेरसोन जाना दङ आरो दिनै जोंनि जाथिया दिनै बेबायदिनो खौसे दावगालांनो जौगालांनो हायिखौ दिनै बिसोरनि दावहा नांनानै दाहाल थुंग्रि लानानै बोरला थिर लानानै बेसेबां दिनै सुथुरजों दिनै नांनानैब्लाबो बिसोरनि जिउआ दिनै बासायलांनो हायासै। दिनै बायदि बायदि दिनै अंखार गोसोनि गोसो दिनै सुथुरनि मायायाव बिसोर आखाइया दिनै जिउखौ बावसोमलांनो गोनां जाबाय। थेवबो बिसोरनि जिउआ उदां जायाखै बा मुक्ति जायाखै। बिसोर दुखु मोननानै बेसेन गोसा जिउखौ दिनै खोमानानै लानो थाखाय दिनै साहसपन दिनै दैमालु राजाया होना गालांनाय होननानै दिनै मिथिसारनानै आफानि हमदांनायखौ दिनै बिजिरनायखौ जों दिनै गोसो गोथारै फोथायना लानानै नैबे हाबाफारिखौ जों मावदों। बे मावनायनि लेखा दिनै दाहाल गंबा थुंग्रि गंबा बोरला थिर गंबा आर'नाइ गांबा बावनानै बिसोरखौ बरायनांगोन आरो बेखिनि बावनायखौ जों दिनै बर' जाथिनि गेजेराव
दिनै थांनानै थानो थाखाय जों दिनै गेदेमाफोरा जोंनि फिसाफोरा जोंनि दिनै बर' जाथिनि गेजेराव बयबो बे हारिखौ खौसे खालामनो हानायनि गोहो बोलो बोर सक्ति मोनलांगोन आरो दिनै जांख्रिखांनानै दिनै बिखा फोरदानानै आरो दिनै बे हारिखौ गेरेमसा खालामनो हानायनि गोहो बोलो मोनगोन होननानै जों दिनै फोरमायनायखौ दिनै रोखा फोरमायना होबाय आरो दिनै थार गोसोजों सैथो होनानै जों सानना लादों दिनै बे हाबाफारिखौ जों गोथार गोसोजों दिनै नैबे बायखोन्दा नोगोराव फैनानै जों दिनै हाबाफारिखौ मावजोबनोसै आरो दिनै जेसेबां बुंनो गोनां दोङो दिनै बुंजोबनो हायाखैब्लाबो आं बेखिनिखौनो बुंबाय दिनै बेखिनियानो आंनि फोरमायनाय होनानै आं गोसो गोथारै जों दिनै जेरैबायदि जोंखौ दिनै गारि मथर हमनानै फाथायहरदों जोंनि दिनै दैदेनगिरि बा बिजिरगिरि जोंनि दिनै एमएलए मन्थ्रिफोरा दिनै जेरैबायदि सान्थि खालामदों बेबायदिनो जों दिनै गोसो गोथारै बिसोरनि सायावबो इसोरफोरा रोजा रोजा दिनै बोर सारस्रि हरथों दिनै सरकारखौ गठन खालामनो हाथों हारिखौ गेरेमसा खालामनो हाथों बर' जाथिखौ दिनै खौसे लाबोनो हाथों होननानै बिसोरनि सायावबो आं रायसन हरदों दिनै गाबज्रिहरदों आरो बोर सारस्रि हरदों आफा अबं गसाइ आफा बोराइ बाथौनि दहाय लानानै जों बेखिनिखौनो बुंहरनानै आं दिनै गोसो गोरबोदों आं दिनै आखाइ थाइनै खुलुमहरदो दे। जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव मोनसे बाथ्रा जोंनि बड'लेण्डनि उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि आन्सलिकनिफ्राय जोंनि बाथौ धोरोमनि बाथौनि गुरु आइ किरन मुसाहारिनि दैदेननायाव दिनै नागालेण्डनि आथिखालाव नागालेण्डनि जिथु डिमापुर बे डिमापुरा जोंनि गोदो गोदाय बर' राजानि बा बर' हारिनि बायखोन्दा बे राजथावनि बे राजथावनियाव दिनैसिमबो बर'नि माखासे जारिमिनारि जि बायखोन्दा नेरसोनफोरखौ नुनो मोनो आरो बेवहाय बिथांमोना जोंनि बर' हारिनि इयुननि समाव मोजांनि थाखाय बिथांमोननि बा बिथांनि गुरुआ बिथांखौ थिनदों जे बेयाव थांनानै आर'ज खालामहैयोबा बर' हारिनि साननाय हनाय मावनो गोनां थानाय मोनफ्रोमबो बिथिंफोरा जाफुंसारगोन बेनिखायनो बिथांमोना दिनै बे उदालगुरि डिमाकुसिनिफ्राय 100 सोद्रोमाफ्रा बेहाय आर'ज खालामनो फैदों बेनि थाखाय बिथांमोनखौ जों गोजोननाय मोनदों मानोना डिमापुरा नागालेण्डबाबो जोङो गोलाघाटआव थानाय बर' फिसा हिसाबै डिमापुरा नांजाबनानै थानाय जोंनि मोनसे जायगा आरो जों डिमापुरखौ लानानैनो बर' हारिया जेब्लायबो जेरावबो जोङो बाहायो जों गावखौनो जारिमिनखौ गोसोखांनानै जों दुगानानै लायो दा बेबादि थावनियाव दिनै बिथांमोना माहारिनि गोजोननि थाखाय माहारिनि मावनो गोनां जाफुंसारफोरनि थाखाय जे आर'ज खालामना फैदों बेनि थाखाय जों बिथांमोनखौ बरायो आं मिजिंथियो जोंनि बाथौ बोराइया बा सोरजिगिरिया बिथांमोननि आर'जनि गेजेरजों जोंनि जिखिनि साननाय हनाय मावनो लुबैनाय बर' हारिनि आद्रा थानाय खामानिफोरखौ मोजाङै मोजां आरो खौसेथि जों मावलांनायाव जाफुंहोनायाव जाहाथे बोर होयो बोलो होयो बेनि थाखाय आङो इसोरनिसिमबो आर'ज खालामबाय आरो नुजाफैनो हानाय साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ आं जासिनाय जाबाय। जोङो फैनायनि जाहोनानो जादों बाहाय जोंहा गोदो बर' राजा आरो बर' रानि दंमोन आरो दैमालु दंमोन बिनि गोबां मानसिफ्रानो बिनि अभिसाप नांनाय दं होननानै बुंदों आरो दा जोंखौ इसोरफ्रा फोरमायबाय थानायाव जों सानैजों जगाजग खालामनानै टेनजग खालामनानै बाहाय फैनाय जादों आं गिबियावबो खननै फैखांबाय आङो आंनि न'आ जादों आंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो बिथांनिया जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट दा आंनि नामा अजय बसुमतारी जोंनि खर्मआ बेनो माने जोंनि बड'लेण्डखौ जोङो बिनि जिखिनि सक्ति दंमोन बेहाय गेरेमसा महरै दिनै दैमालु मोना बर' राजाफ्रा माने गोबां माने बर' जाथिखौ लानानै खौसेथि खालामदोंमोन जोंबो बड'लेण्डआव जोंबो बेबादिनो आरो उननि समसिम जोङो खौसेथि लाबोनानै बर'खौ गेरेमसा खालामनानै जों संसारखौ जानो हायो जों बेखिनिखौनो आखा खालामनानै फैनाय जादों आरो दिनैनि हाबाफारियाव बावनाय थिनायजों जोङो माखासे जोंनि टेनजग खर्मजों बाथौनि आर'जखौ खालामनानै जोङो दैखांनानै लांनो सानदों आरो बिसिनि जिखिनि थांखि आइ आफाया फोरमायनाय मथे जों बेखौ मावलांनो सानदों आरो दिनै